इसोरजों दाजानाय बुहुमनि सुबुं माहारिफोरनि जिउनि लिरनानै दोनथुमनाय गोदोनि लिरथुम बिलाइ। नै नायसाय, बेबो मोनसे जखा सुग्रा इसोरनि आगजु। बेजों हिसाब लानाय जायो। सुबुं माहारिफोरनि सानसे साननैनि जिउ बाहायनायजों बोसोर बोसोरनि जखा सुनाय जायो। नै बियो सम। सोरजिगिरि इसोरा नैबे समखौबो दादों। समा उनथिं गिदिंफिना, सिगांथिंसो गिदिंबाय थायो आरो माब्लाबाबो थाद'आ। समा थाद'योब्ला बे बुहुमाबो थाद'गोन। सासेल' सोरजिगिरि इसोरनि आखायावसो दङ थाद'होनो हाग्रा आरो गिदिंबाय थाग्राया। दे जों बिदिब्ला नायखांनि बै समखौ, अब्ला उनथिंनि जाथाय जालांनाय इसोरनि दाजानाय एडेन बागानखौ। नै लोगोफोर, नुबायना एडेन बागानाव जालांनाय जाथायफोरनि लिरथुम बिलाइ। Color already converted. नंगौ सुबुं माहारिया गोग्लैगासिनो दं। आफा इसोरनि सिगाङाव इसोरनि खोथा लायैयाव बुहुमखौ सुबुं माहारिया गुलाय गुजाय खालामबाय। बोसोर आरो जिउफोरखौ आसखान्दा खालामनानै लाबाय। नाथाय जोंनि आफा इसोरा अनख'खाय मानसिफोरखौ गावनि आखाइजों बानायलाय दा गोदान समखौ होफिनदों। गावनि सासेल' फिसाज्ला जिसु ख्रिस्टखौ बुहुमाव हरबाय, जायहा बे जिसु ख्रिस्टखौ सोरजिगिरिनि फिसाज्ला
इसोरनि अननाय आरो लोगो लाज्लायनायखौ मोननो हागोन जेब्ला जाया जिसुखौ नाजावगोन अब्ला जिसुआनो सैथो आरो नंगौ लामाया नै बे जिउनि लिरथुम बिलाइयाव लिरखांजागोन जाया मोजां खामानि मावगोन आरो जिसुनि खोथा लागोन बेनो आफा इसोरनि बुहुमखौ फिन बायदि सोरजिनायनि थांखि बायदियै लिरजागोन सुबुं माहारिया सोरजिगिरि इसोरनि बेरेखानि गेजेरजों बुहुमाव हाबा सोमजिदों बै लोगोफोर जों बयबो जिसु ख्रिस्टनि सिगाङाव गंग्लायनानै फोथायो अब्ला जोङो मोनहैनो हागोन बै इसोरनि आलो गोजोन सोरगो रायजोआव
kebenaran orang baik. Ziswa buंदों आंनो लामा नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया